Korea नुखायो जाखांबाय ओंख्रिमोन नामा आइखौ मेडिकेलाव लाबोदोंमोन आं नै चेकआप खालामनो बेयाव नुफैबाय आङो बिराद मानसि सैमा मावजि अरजानाय बिजि थुफैजादों बेयाव नुनायखिनिया फ्रायानो दङ खालि मावजि सैमा अरजानायल' जिब जुनारजों बारा खेलायनाङा लोगोफोर सांग्रां थाबानो जाबाय मानोथो जों अरजानो नङा होमबा ওজনটো বেছি হৈছে বুলি এটা পটেনচিয়েল এটা হ'ব লাখুটি এটা দিলে ইটো পিছত লাখুটিটো গুচাই দিলে लाबाय ना बाबु फुलखौ नोङो लाबाय मोनसे बेसेबां लाखो फांसे फांसे अ दे दामखौ रायलायाखै आदाया उनाव बानायसिगोन बेखौ बोरमा जाहोनाङा दै बोरमा फुलखौथ' नों मोजांखौनो लाबाय बोरमा जाहोनाङा नोङो बाबु दै बोरमा जाबाथाय आरो रोदोमला आरो बोरमायासो मेना ओरैबो दा एभेलेबेल दङ नै मोजां फुला नैबे आदानाव लांफैनो हागोन नै मोजां दंसोगारो आरो नै बैथिंबो दङ नै सोरबा फुल नांगौबा नैबे आदानाव लांफैनो हागोन बुधबार आरो सुनिबारावहाय एभेलेबेल मोनबाय थायो उदालगुरि बाजाराव बुधबार बाजार सुनिबार बाजारावहाय एभेलेबेल फुल मोनो नैबे आदानाव मोनगोन आरो आंबो दिनै फांसे लाबाय आरो नेक्स्ट बुधबाराव लांबावगोन आं बेबायदिखौनो नोंथांमोना नायलांबाय था ओरैबो दं नै फुला नैबे आदाया नैबेनो बेनो नै नांगौबा बेयाव लांफै डाइरेक्ट गावला बेंकनि गुदियाव बे उदालगुरि ग्रामीण बिकास बेंकनि ओरैहाय बेक साइडआवहाय दङ मोनसे लाबाय लांनोसै गोदान बायबाय सेभेन सिस्टार औ दे मोजांखौ लाबाय नोङो दे बाबु नै बेयाव हासारबो दं फुलनि नै टाबबो दङ नै थाइजौबो दं निम बिफां दं थाइजौ दं नारें थांसै दायो जाबाय उदालगुरिनिफ्राय न'आव थांसिगोन दायो लाबाय जोङो फुल नै बिराद मोजां फुल दंमोन थासुमलि जावनायनि पार्टि बिराद फाग्लायो सों गिदिर थासुमलि जावनो हायाबा लुसिबो ओइ नै दसे नुजाबायानो आयै इसिबां जावना हो फिसाबो बुस्थुआनो जावना हो सोर जाग्रा दरसेल' फिसाखौलाय दे हायोबा बुखुलाय एबार बुखुजासो दा गोथौ जाबाय दा थासुमलि जाग्रालाय गोजां बोथोरनि जोबनायनि जाहैनाय जासिगोन आयौ एक नाम्बार लिडार जाला गैला दां
सेवबाय जाला माने दाख्लै दै हाबबाय बुस्थुआ आं जावनायाव नांदोंलै नै बिगुमायानो जेबो रोंखायाना जावनोनो जाला माला जावना दोनबाय बेदरखौ सेस खालामजोब्बाय दा बेखौ बेयो खैजोमा गैया बे थेनाय नङालै ने गैयालै बेखौ एखे जाबायसोथ' फिफांखौ नागिरब्रा समाव अबे बेदर दङ बारा गैखालालै गैनायालाय जावखाजोबनांसिगौ दावखाला मोनजालासो नायखौ जावखाबायलै जावखाबाय गिदिर गिदिर फैलै एबार दै माबानायखायसो थांदों आरो दै खायसे हादों नोङो बेखौ बुखुनो माबा अखा हानायखायसो गैलालै गैलालै बे थासुमलि दंफांआ फांसेल'सै जाला जोङो जाला बुस्थुआनोथ' बेखौ जाजोबनो हाबावगोन नालाय जावना लानानै गायफिनहरदोलै बेखौ होद जानाय नङा गोसोम जागोन बेखौ गिदिरखौ गारजासान्दो जालालै ब्लाब ब्लाब थांलाब्रा बिराद गोरालै आयै थिखोनो हालायलायाखै नामालै थासुमलि जाग्रा पार्टिलै थासुमलि पार्टि दहाय रेस्टुरेन्टआव हाबना फैनानै दायो आरो थासुमलि होफैलायबाय जाख्रुबग्रा जोहोलावसो बबेयावलाय जावबायलै एसे मोजाङैनो ने जाबावनो आयै अबे दङ नोंखौलाय लेखै नोंखौ दाखवासै दारि दाखवासै नामा दांखौ थुब्लानो आखाइ थांगोन दै है थाब मोनायनिब्रा आखाइ सिमा दाना आखाइ दानना जानांला थै थासुमलि जानायनि बोथोराबो बसियाव थांसैलै लोगोफोर मावग्रा नालाय सेंग्राफ्राबो मावग्रा गैयालै गाव गावनो मावना जानायसो जोंना नै ओंखायनो रोंलाय लाङा खामानिफोरखौ गासिबो दानखावैखौ खावसे खालामना मोजां जायो थाब मोनो जा मावनानै जा मावनानै जा मानसि गोसो होयो फैनाय जासै माथो नोंलाय मानसियासो थैयो माथो आयु थैदोलै बिराद गिदिर मोसोबाय दांबाय आंखौ मानै माथामसो खोजोमा हरबायना एसे मोजां मोनदोंलै नोंसोर मावनायखौलाय थासुमलि जानायनि बोथोर दैज्लां बोथोर सफैनायनि दिन बैसागु बोथोरा दायो बेयो दायो अखा हाबाय थाबाथाय दै हाबसिगोन ना दै हाबबाथाय बे सेवसिगोन आरोना ओंखायनो दायो माने जाखानांसिगौ आरो जानायानो सिगां बेखायनो जों बुजिनासो फैखादों बिराद फाला बुजिखायोना जों मानसिफ्रा दे बैखिनि थानायखौ गाबोन सावरि लानानै जानोसैलाय आं नैबेखौ बिदि बायलाबायनायखौ थासुमलियाबो खुयो नामा सोरबा दाहायनो जेब्ला मोनगोन अब्लासो ओमफ्राय आखाइ गिदिर मोजां मोजां थागोन रुबायनाय अराव मोनबोथासिनो मोनसे गोमोननो बानलु बाथोन बानलु दुन्दिया आरो थासुमलि ओमफ्राय आरो संख्रि साहा मबाइल सेरनायाव बिराद बेस्थ' बिथाङा ओंखाम जानो हाला आरोखौ जाबाय नोंबो जानोसै जानो मानसिफ्रा जाफेरगोन ना जाफेराखै रा बिदि बानलु बाथोनजोंलाय लाफा ओंख्रि खारगोनासै मोनासै बेयाव लाफा ओंख्रि खारगोनाय हा जानानै नै बेखिनि आग्लायनानै थाबाय आरो जों बेखौ जानो हाला जथेस्थ' जाबायनो बेखौ अमाया सासे अमाया मानसिया जानो हालाखौ गोलोमफ्रुजोबोलै